खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोन बयनिसिमबो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरनायजों लोगोसे सोरजि दा क्रिएटिभिटी चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनै 10 नभेम्बर 2023 मायथाइनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा नायनानै जुदि मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे चेनेलाव गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै लानो थाखायबो गुरै खावलायबाय। थ' बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे खौरांफोरखौ खोनासंलांदिनि। इउपिपिएल सरकारा रायजो राजाफोरनि थाखाय जेबो खामानि मावनो हायाखै, जेबो बिथांखि होनो हायाखै, जायखौ नोजोर बोनानै रायजो राजाफोरा आथिखालाव इउपिपिएल सरकारखौ नागारगासिनो थानायखौ नुनो मोननाय जादों। नंगौ, बेफोर बाथ्राखौ नोजोर बोनानैनो मैया खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंथिनानै होनायखौ नुदों बिपिएफनि सासे दैदेनगिरि प्रहलाद ब्रह्म बिथांखौ। मिथिनो मोननाय बायदिब्ला आथिखालाव क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गुबुन गुबुन प्राइमारिफोराव आथिखालाव बिपिएफ राजखान्थि दोलोआ बुथ कमिटि दाफुंबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। नंगौ, बे हाबाफारियावनो मैयाबो बनरगाव बियावनि सिङाव थानाय घावलिगुरि प्राइमारियाव मोनसे बुथ कमिटि दाफुंनाय हाबाफारियाव बाहागो लानानै प्रहलाद ब्रह्म बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंथिनानै होनाय बायदिब्ला आथिखालाव प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकारखौ रावबो रायजो राजाफ्रानो मोजां मोनलिया। लोगोसे रायजो राजाफोरा साफानि उनाव साफा गालांबाय थादों। फारसेथिं बिपिएफनि जेरावखि मिटिं जाया मानो रोजा रोजा लाख लाख सुबुंफोरा बाहागो लाफैबाय थानायखौ नुनो मोननाय जादों होनना बुंथिनानै होदों। बेनि अनगायैबो बिथाङा आथिखालाव इउपिपिएल सरकारा रायजो राजाफोरखौ थगायदों, जेरै न'खर न'खर साख्रि होगोन होननानै थगायदों, आइजोफोरनो 75,000 रां होगोन होननानै थगायदों, जायनि थाखाय बिथांमोना खर' गाज्रि जानानै आथिखालाव बायदि बिथांखिफोर फोसावबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। नाथाय बेफोर बिथांखिफोरा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसेबो नङा होननानै बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। थारैनो बेफोरबायदि बाथ्राखौ लानानैनो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों गावजों गावनि गेजेराव दान्थे बिदान्थे जालायबाय थानाय समावनो बिथाङा बेफोरबायदि गोख्रों बाथ्राफोरखौ बुंथिनानै होबावदों। लोगोसे फैबाय थानाय समाव 2025 मायथाइयाव बिटिसिआव फिन हाग्रामाखौ लाबोफिनगोन होननानैबो बुंथिनानै होदों। लोगोसे फैबाय थानाय 2024 मायथाइनि एमपिपि सायख'थियाव रावबो राजखान्थि दोलोफोरजों लोगो लायालाफानो बिपिएफ दोलोआ हारसिङैनो गसंगोन आरो देरहागोन आरो देरहाखांनायनि उनावनो बिटिसिआव फिन हाग्रामा महिलारिखौ लाबोफिनगोन होननानैबो खौरां बिजोंनि गेजेरजों रोखायै बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सालाकाथि ओनसोलाव फिन मोनसे गिख्रंथाव जाथाय, जेराव सासे 15 बोसोर बैसोनि उन्दै हिनजावसाखौ आखाइ, आथिं, खुगा खाख्रबनाय मोनसे अबस्थायाव बोखांनो हानाय जायो। मिथिनो मोननाय बायदिब्ला मैया फुंनि बाहागोआव सासे 15 बोसोर बैसोनि हिनजावसा गथ'खौ क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सालाकाथि ओनसोलनि नयासरा गामिनि मोनसे फोथाराव आखाइ आथिं खाख्रबनाय लोगोसे खुगा खाथबनाय अबस्थायाव बोखांनो हानाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। जाय जाथायखौ गामिनि रायजो राजाफोरा मिथिनो मोननानै उन्दै हिनजावसाखौ बोखांनानै लोगोसे सालाकाथि आउटपस्टनि गेजेरजों खौरां हरनानै बिथांमोनहा आथिखालाव पुलिसा बोखांनानै देहायारि फाहामथाय होनाया सोलिगासिनो दं होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे बे खौरांखौ लिरजासिमाव गुबै जाथाया मा बेखौ मिथिथ'नाय जायाखैमोनब्लाबो नाथाय पुलिसा उन्दै हिनजावसानि खाथियाव थांनानै बेनि गुबै जाथायखौ मिथिनो मोनगोन होननानैबो खौरां बिजोंनि गेजेरजों बुंथिनानै होदों। लोगोसे उन्दै हिनजावसाया जिउ जोबाखैब्लाबो आथिखालाव मोजाङै रायज्लायजोबनो हायाखै, नाथाय जेब्लानिफ्राय रायज्लायनो हागोन अब्लानिफ्रायनो उन्दै हिनजावसानियाव सोंनानै गासैबो जाथायफोरखौ मिन्थिनो हागोन होनना बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे ओनसोलनि रायजो राजाफोरा सन्देह खालामनाय बायदिब्ला क'क्राझार ओनसोलनि सिङाव थानाय बेबायदि जाथायफोरा सोमजिबाय थादों, जेराव उन्दै उन्दै हिनजावसाफोरखौ जिनाहारि खालामनानै बुथारनाय जाथायफोरा सोमजिबाय थादोंमोन। बेखौ नोजोर बोनानैनो फिन बेबायदि जिनाहारि खालामनानै बुथारनो नागिरनाय थासारियाव बोखांनो हादों होननानैबो रायजो राजाफोरा सन्देह खालामनानै बुंनाय जादों। देबोरगाव बियाबनि सिङाव थानाय गुबुन गुबुन बिसिडिसिनि सिङाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'जों लोगोसे लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा आरो आफादनि गुबुन गुबुन दैदेनगिरि बिथांमोना हाबाफारियाव बाहागो लानानै रेशन कार्ड लोगोसे आयुष्मान कार्डफोरखौ रायजोफोरनि मोनथायखौ नोजोर बोनानै बायदि हाबाफारि लानानै सावरायलायनायखौ नुनो मोननाय जादों। थारैनो जों बयबो मिथिगौ, गुबुन गुबुन समाव बेबायदिनो बिटिआर सरकारनि बानजायनायाव बायदि हाबाफारि लानानै रायजो राजाफोरनो मोननांगौ मोनथायफोरखौ होबोबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादोंमोन। बेखौ नोजोर बोनानैनो मैयाबो आरोबाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि दैदेननायाव लोगोसे एमएलए, एमपि आरो गुबुन गुबुन दैदेनगिरि बिथांमोनहा हाबाफारियाव बाहागो लाफैनानै गासै देबोरगाव
बियाबनि सिङावनो थानाय गुबुन गुबुन BCDCफोराव रायजो राजाफोरजों सावरायलायनायखौ नुनो मोननाय जादों, जेराव गासै रायजो राजाफोरनो रेशन कार्ड लोगोसे आयुष्मान कार्डफोरखौबो 100% मोननांगौनि थाखाय हाबा मावदों होननानैबो मिथिनो मोननाय जादों, जायखौ नोजोर बोनानै मैया खौरां बिजोंफोरनि गेजेरजों बे बाथ्राखौनो बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। फैबाय थानाय समाव 9 नबेम्बरखौ बोसोरफ्रोमबो बर' हारिमु सान महरै फालिनाय जासिगोन। बे बाथ्राखौ फोसावनानै होदों आथिखालनि BTRनि मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। बेखौ लानानैनो BTRनि मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'निसिम दुलाराय बर' हारिमु आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि बिजितगिरि बसुमतारिया खौरां बिजोंफोरनि गेजेरजों साबायखर बावहरनायखौ नुनो मोननाय जादों। थारैनो जों बयबो मिथिगौ, मैया दुलाराय बर' हारिमु आफादा 97थि अस्ताद कामिनी कुमार नार्जारिनि जोनोम सानखौ गाजा गोमजायै क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों खुंफुंनायखौ नुनो मोननाय जादोंमोन, जेराव BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमाजों लोगोसे बर' थुनलाइ आफादनि मानगोनां दैदेनगिरि आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां दैदेनगिरि बिथांमोनहाबो हाबाफारियाव बाहागो लाफानायखौ नुनो मोननाय जादोंमोन। लोगोसे बे हाबाफारियावनो गुबैयै BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आबो बाहागो लाहैनायखौ नुनो मोननाय जादों, जेराव बिथाङा हाबाफारियाव बाहागो लाहैनानै खौरांगिरिफोरनि गेजेराव रोखायै बुंथिनानै होदों दि फैबाय थानाय समाव 9 सान एबा अस्ताद कामिनी कुमार नार्जारिनि जोनोम सानखौ बोसोरफ्रोमबो बर' हारिमु सान महरै फालिनाय जासिगोन होननानैबो बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों, जेराव बे बाथ्राखौ लानानैनो दुलाराय बर' हारिमु आफादनि सोद्रोमाफोरा गोबां गोजोननायखौ फोरमायदों। चिरां जिल्लानि सिङाव थानाय रिफु रिजार्भआव बेसेन गोसा दंफांफोरखौ दानफायनाय आरो आयेन बेरेखायै हादान सिफायनायफोरखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा खौरां लाहैनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि मैयानि बे हाबाफारियाव गुबैयै दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर आफादगिरि दिपेन बर'जों लोगोसे गाहाय नेहाथारि आरो गुबुन गुबुन सोद्रोमा बिथांमोनहा हाबाफारियाव बाहागो लाफैनायखौ नुनो मोननाय जादोंमोन। थारैनो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिनो मोनबाय थानाय जादों बायदिब्ला दुलाराय बर' फरायसा आफादा गुबैयै फरेस्ट डुवेलार्स एक्ट 2006 मायथाइनि आयेनखौ लानानैनो बे हाबाफारिखौ नायदिंनायहैनाय जादों होननानै बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे बिथां आफादगिरिया खौरांगिरिफोरनि गेजेराव बुंथिनानै होनाय बायदिब्ला फरेस्ट डुवेलार एक्ट 2006 आयेननि गेजेरजों हा गैयै सुबुंफोरनो हा होनांगौनि थाखाय सरकारखौ नारसिनबाय थागोन, नाथाय एबसुआ आयेन बेरेखायै दंफां दाननाय आरो गोदानै रिजार्भ सिफायनायखौ माब्लाबाबो गनायनाय नङा होननानैबो बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों रोखायै बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। थारैनो जों बयबो मिथिगौ, आथिखालाव हादान सिफायनाय आरो आयेन बेरेखायै हाग्रा हायाव थानाय सुबुंफोरखौ होखारबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे आथिखालाव हाग्रानि बेसेन गोसा दंफांफोरखौ मोनफानि उनाव मोनफा फोजोबलांबाय थानायखौबो नुनो मोननाय जादों, जायखौ नोजोर बोनानैनो दुलाराय बर' फरायसा आफादा बे हाग्रा ओनसोलाव थांनानै खौरां लाहैनायखौ नुनो मोननाय जादों। मख'जाथावदि बे हाबाफारियाव बाहागो लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा गोख्रोङै नायबिजिरनायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे फरेस्ट डुवेलार एक्ट 2006 मायथाइनि जोहै सुबुंफोरनो हानि मोनथाय होनांगौनि थांखिखौ नोजोर बोनानै बिथांमोना सरकारनिसिम दाबि दैखांगोन होननानैबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों रोखायै बुंथिनानै होबोबावदों। BTRनि मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' दैदेननाय UPPL सरकारा आथिखालाव फैबाय थानाय डिसेम्बर दानावनो 3 बोसोर आबुं जासिगोन। बेखौ नोजोर बोनानैनो मैया पर्बतझरा बियाबनि सिङाव थानाय TCCLCनि चेयारमेन मानगोनां उत्तम हाज'वारि बिथाङा पर्बतझरा ओनसोलाव BTR सरकारनिफ्राय बेसेबां माबायदि खामानि मावनाय जाखो बेखौ फोरमायथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। नंगौ, मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों थारैनो UPPL सरकारा 3 बोसोर आबुं जानोसैयाव पर्बतझरा बियाबाव जेसेबांनाखि जौगाखांनाय हाबाफारिफोर लादोंमोन बे खामानिफोरखौ मावफुंनायाव रोखा जादों। लोगोसे बेफोर खामानिफोरखौनो बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों, जेराव बेफोरबायदि गोबांथार खामानिखौ थांनाय 17 बोसोराव BPF सरकारनि समावबो मावफुंनानै होनाय जायाखैमोन। नंगौ, बेखौ लानानैनो BPFनि मानगोनां MCLA मुनमुन ब्रह्मनि सायावबो गोबांथार बाथ्राखौ बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे मुनमुन ब्रह्मआ थांनाय समाव गुवाहाटी बेलथलायाव थानाय बडलेण्ड गेस्ट हाउसआव मोनसे साख्रि मावोमोन, जाय साख्रि मावनायखौ बिथाङा जेबो आयेन कानुन गैयागारानो बिथाङा जयनिं जादों आरो रिजाइन होदों। गुबुन गुबुन बाथ्राफोरखौ लानानै बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंथिनानै होनाय जादों। लोगोसे नमिनेशननि समाव बिथाङा गावनि साख्रि मावनायखौबो बुंथिनानै लायाखैमोन, जायखौ नोजोर बोनानै आथिखालाव मानगोनां कर्टआव बिथांनि सायाव केस होनाय जासिगोन होननानैबो बिथाङा बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों।
बेनि अनगायैबो आथिखालाव खौरांगिरिफोरनि सोंनायाव बिथाङा बुंथिनानै होनाय बायदिब्ला बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारिया आथिखालाव हाग्रामा महिलारिनि बिहावनियाव गासै 150 बिगानिबो बांसिन साहा बागान इलिगेल दङ होननानै बुंथिनानै होनाय जादोंमोन, जायखौ खौरां बिजोंफोरनि सोंनायाव उत्तम हाज'वारि बिथाङा गुबैयै मुनमुन ब्रह्म एबा हाग्रामानि बिहावनियाव गासै 500निबो बांसिन हासो दङ, नाथाय बियो इलिगेलै ना लिगेलै बेखौ मोनथियाखै। जेब्ला नायबिजिरगोन अब्लासो बेफोरनि गासैबो जाथायफोरखौ मिन्थिगोन होननानैबो बुंथिनानै होबावनायखौ नुनो मोननाय जादों।